जोबोर गोख्रैथिजों खारनाय डाम्पारा सामलायनो हायैयाव गंसे गेलामाल दखानाव सौदावनानै गलादारखौ जखम खालामो। बरपेटा जिल्लानि बरपेटा रड गेजेरजों डाम्पार खारनाया हर सान थाद'नाय गैयै सोलिबोबाय थादों। बे बिथिङाव माखासे आफाद गौथुम आरो ओनसोलनि रायजोफोरा पुलिस खुंथायखौ राहा लानांगौनि थाखाय सम सम दाबि खालामबोदों, नाथाय अब्लाबो डाम्पारनि खारनायखौ खम जानाय नुनो मोनाखै। बेबायदि समावनो AS15AC 7768 नम्बरनि गंसे डाम्पारा बेकि दैमानिफ्राय बाला लानानै जोबोर गोख्रैथिजों फैनानै सामलायनो हायैयाव गंसे दखानाव सौग्रावो। डाम्पारनि सौग्रावनायाव दखाननि बिगोमा एबा फालांगिरि सबाहान आलीआ गोब्राबै जखम जायो। बे जाब्रबथाय जाथायखौ लानानै साहा बरपेटा रडनि साफाकामा ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो। मख'नो गोनां बाथ्रादि डाम्पार ड्राइभारफोरा जेबो आयेन मानियालाबानो गोसोबादि हर सान जोबोर गोख्रैथिजों खारनायनि जाउनाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा जोबोर जेंनानि मोगा-मोगि जाबोदों होनना फोरमायो। बरपेटा रडनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब।